लागाव आदैमोन खामानि मावखावदों माथो दासोलै सान्दुं गोसायाव गोदो उन्दैयाव लेखा फरायना लायैया आदार आखाया फरायाखै ओमफ्रायो सोर फरायनो होआखै दे नोंसोरसो फरायाखैब्रा बिराद सान्दुं गोसालै गाइस लोगोफोर नै होखावलागासिनो दं नै हा जावनांगौ हा गोजानि हा जावनानै बेखौ गारगारनानै अन्थाइ होनानै जेकजों थिखोनानै पेकिं दोसोलि खालामनांगौ ओइ जा खाथा बानायसोआ माबा अन्थाइखौ हाखौ थिखोगासिनो दं आरो बस्थायाव ओमफ्राय सानै गारग्रा आंबो गारहैगोन आरो आं दा एसे भिडिअ लाथ'दों आरो बिराद खस्थ' सान्दुंआ आयौ थिं थिंथार साथासो लाजोबखादों नै सोरबा नै साथा लानायफ्रा आंबो लादों आरो साथाया नै साथाया बिराद गोसालै आयौ गरम जोब्बायसो नै सोरबा नैसो सानैया माबा जावग्रा हाखौ एरखुलाबायना होग्रा आरो ओमफ्राय जोंना नै मुहुरिया उसुरथार देन्जार लोंखायो खिन्थु नै साइकेल बारहोनोबो बिराद खस्थ' गेटआ गोजानथार जाहैबायना बे हग्राजुलि स्टेसन दै गाइस लोगोफोर हग्राजुलि एरिया दिखियाजुलि खाथि जाहैबाय बहुबालि ओरैजा सुनिबार हाथाय जागासिनो दंलै ससेल थांनांगौ इनि बिराद मानसि दं दे आदा राखेब मोजां थिखोजोब दै बस्थायाव हाखौ ओं होनब्रा नायदो हिनजावसो गानना फैदों माबायाबो जुथायाबो थोद गस्लाजों जुथाजों एखे कालार लायबावसो ओमफ्राय बिराद खस्थ' गरम जोब्बाय जोंना लोगोफ्रा नै गासिबो बारे सान्दुंआबो ओरैबायदि थिं थिं गोसाथार दिनै सुनिबार बाजार दं सुनिबार बाजाराव नै बेजोंनो मानसिफ्रा बिराद थांलाय फैलाय खालामो मानसिफोरनि आफाखिजोंनो बुंजोब्बायनो खोमालै बेजों बारला बारसि खालामबाय थानाय जायोमोन ना हाया बुंजोब्बाय दे लांसैलाय बेखौ नै दा माबा ट्रेन गंसे फैगासिनो दं मालगारिसो ना मुरखुं सेलेक ट्रेनसोथाय नै दसे जिरायबाय आरो जोङो ट्रेन फैनाय गारि टाइम फैनायावनो र' मुरखुं सेलेक ट्रेनानो गाइस लोगोफोर डाइरेक्ट जुनाय सहैखासिगोन मुरखुं सेलेक ट्रेन दा जिरायनोसै आरो बरियानो 10 मिनिटसो नै माबा दंफां साया दंखायो नै मा दंफांब्रा नामखौ मिथिलायलाङा जों गोलोमजोबखाबाय नै बे खाथा बानायसो देन्जार हरदों नै आदा राखेबाबो गोबां गोलोमजोबखाबाय नै जोंना सनाराम फंबाया नै सादा जालायसिगोनलाय आरो जिरायनाय टाइमावनो मानसियावलाय लाजाला बिराद गोलोमबाय माबा जावदोंमोन बियो साबुल हा जावखुदोंमोन आरो ओमफ्राय जों आं मावनायखौ बारा देखायबाय थायालै आं केमेरा हमनायावनो टाइम पास थाङो आंना गाइस लोगोफोर नै दसे जिरायखांनानै नै खामानि मावफिनलायबाय आरो नै अन्थाइ थिखोलायबाय नै आदा राखेबा बस्थायाव जों गारग्रा आरो रबिनजों आंजों ओमफ्राय इसिनाबो गारग्रा दंखायो सानै ओमफ्राय नै जाथिजों सनारामजों जावखुलाबायग्रा आरो नै गाइस लोगोफोर नै खामानिया मावखांबाय बरिया अन्थाइ होफिनजोब्बाय आरो अन्थाइ होनानै माने एसे जेकजों थिखोनानै पेकिं मारिबाय साबुलजों एसे एनै दोसोबाय ओमफ्राय आं खामानि मावनायाव माने भिडिअ खालामनो हायासै आरो बिदिनो खामानि मावनांबायना दा नै जोंना लोगोफोरा जिरायना दं साया नांबाय आरो ओइ दंफाङा होथेबाय आरो सानाबो हाबथारसिगोन दा जों ट्रेन नेबाय थाबाय आरो बेयाव जिरायनानै ट्रेन नेबाय थानोसै लोंनायाथ' लोंबाय थाखायो नुबाय सान्दुङाव सानसे खामानि मावनानैबो सेरेब लोंबावनो नागिरबाय जोङो दा ओरैबायदिखा आरो हग्राजुलि एरिया सेरेब मोनो जुमाय गिसि मोनो मा नांगौ आरो बोरै सुनिबार हाथाय जागासिनो दं दा देन्जार बेदर एवनाय माबा माबि मोनसो गाथारगोन बेयाव थांबा थांदो आयाव थांबाय थाला दिनै थांबाय थाला बेयाव मालाबा बेयाव हाथायाव बेरायनो नांगौ र' सुनिबार हाथायाव नै बेरायहैला आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो गाइस लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन